बायदिल' नुसै नायफा माफा हाब्रां गोरानआ दैमा गाथोननि गरसे अन्थाइआ हाजो गुदिनि बर' थुन फावथायाव सासे गोसो गुदुं लाइमोना गोदानै एमजि फिल्म प्रडाक्शन बेखेवदों। क'क्राझार सहरनि न-5 गोजोनपुरि थावनियाव बर' थुन फावथायजों बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय सासे गोसो गुदुं लाइमोन रोंसार मोसाहारिया एमजि फिल्म प्रडाक्शन बेखेवदों। बिथाङा बर' हारिनि सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनो थाखाय मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शन बेखेवो। आरो दिनैनि बे मोनाबिलि समाव मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शन हाउस खुलिनायाव जोबोरैनो मोजां मोनदों, जोबोरैनो गोजोननाय मोनदों। जोंनि बे बर' हारिमुखौ गासैबो रायजो राजा आइ आफाफोरा बिदिनो दैदेनलांथों, मोजाङै मोजां इयुनावबो बानायलांबाय थानो हाथों, बेनोसै आरो। सावथुन मुलुगनि फारसे नोंथाङा मा बुंनो सानो? सिनेमा जगतनि फारसे मा बुंगोन बेफोरबायदि जुदि जोङो नुनो मोनो बर' सिनेमायाबो आथिखालाव मुलुग दरबारसिम सहैनो हानाय मोनसे डेभेलप जाबाय होननानै बुंनो सानो, मा बुंगोन बायदि? बेखौनो बुंनो सानो आङो, जाहाथे गासिबो लाइमोनफोरानो मोजाङै मोजां सोलिलांबाय थानो हाथों, इयुनावबो आरो मोजां मोजां भिडिअ' फिल्म एलबाम बेफोरबायदि दिहुनलांबाय थानो हाथों, जाहाथे जोंनि समाजावहाय गेना गोरोन्थि साननाया दाजाथों, बेनोसै आंनि बुंनाया। हारिमुवा मोनसे हारिनि आयना, जे हारि सावथुन सिनेमाफोरनि बिजोंजोंबो जे बर' हारिफ्रा मोनसे हारि होननानै सिनायथिनो हायो, बे बिथिङाव मा बुंनो सानो बायदि? सिनायनो हायो, बर' हारिया गावनि सावथुनजोंबो डेभेलप खालामनो हायो आरो गावबा गाव गाननाय ड्रेसफोरजोंबो डेभेलप खालामनो हायो। थेंक इउ बायद'। गिबियावनो आङो मोनफ्रोमबो निउस चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै रोंसार मोसाहारि बिथांनि मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननि स्टुडिअ'आव आं फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा बिथांनि जाय हाबाफारिखौ मावनो लानाय, बियो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनसे बावनो हायै बिहोमा मोनसे जानानै थासिगोन। मानो होननानै बुङोबा जोङो दिनै मोनसे प्रजेक्ट लानाय लोगो लोगो, मोनसे सिनेमा खालामनो लानाय लोगो लोगो, मोनसे मिउजिक भिडिअ खालामनो लानाय लोगो लोगो जोंनो स्टुडिअ'नि गोनां जायो, मिउजिकनि गोनां जायो, मिउजिक डाइरेक्टरनि गोनां जायो। जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बेयो एभेलेबेल नङामोन। दिनै बिथाङा बे फिल्म स्टुडिअ'खौ खुलिनाय लोगो लोगो जोङो स्टुडिअ'नि आंखालाव बङाइगाव थांनो हायाखै, गुवाहाटि थांनो हायाखै। जोङो दिनै जोंनि दरखं मोखाङावनो मोनसे स्टुडिअ' गोदान खुलिदों। जों बेवहायनो फैनानै जोङो गोरलैयैनो जोङो खामानिखौ मावनानै फोजोबनो हागोन। बेखायनो आङो बिथाङा बेबायदि मोनसे गोथार हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर हरो। आरो बिथांनि बे मोनसे गोथार हाबाफारियाव आं बुंनो लुबैयो जे बिथाङा मोनसे बेखारनि जेंनाखौ सल्भ खालामदों। माबा मोनसे जेनेबा हमनानै ला 100आव 20% बा 25% मानसियानो फिल्म इन्डास्ट्रिजों सोमोन्दो जानानै दं जोंनि बर' समाजाव। जाय बिथांमोना माने सरकारि साख्रि नङाबाबो बेफोरबायदि खामानियाव लोब्बा थानानै गावनि संसारखौ स्मुथै खुंलांनायाव जोबोद हेफाजाब मोनो। बिथाङाबो बेबायदि मोनसे मेहेरगोनां फिल्म स्टुडिअ' खुलिनानै गोबां बेखारनि जेंनाखौ सुस्रांदों। खारन बावहाय सासे स्टुडिअ' सालायनाय लोगो लोगो सासे मेनेजारनि गोनां जायो, सासे मिउजिक डाइरेक्टरनि गोनां जायो, सासे इडिटरनि गोनां जायो। माने गोबां बेखार सुबुंफ्रा जाय बिथांमोना खामानि रोंगौ, आखाइनि बिद्दा रोंगौ, नाथाय खामानि मावनो थाखाय सुबिदा मोनाखैमोन, बिथांमोना दिनै बे मेहेरगोनां फिल्म स्टुडिअ'आव फैनानै बिथांमोना मोनसे खामानियाव एंगेज जागोन। जायनि थाखाय आङो बुंनो लुबैयो जे बे खामानिनि गेजेरजों बिथाङा गोबां सुबुंफोरखौ बेखार जेंनानिफ्राय रैखा खालामसिगोन। गिबियावनो आं बयबो खौरां मेरैनो नायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बारहरग्रोबाय। दिनै बे जोबोद गोजोन सान, मानोना जोंनि क'क्राझार जिल्लायावनो मोनसे गोदान प्रडाक्शन खुलिनाय जाबाय, मेहेरगोनां प्रडाक्शन। बेबायदि प्रडाक्शना जोंनि जायगायाव जोबोद गोनांथि दंखायोमोन। मानोना दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा जों नुनो मोनो, खालि जोंनि ओनसोलावल' नङा, दिनै नेसनेल लेभेलावबो जोंनि बर' लाइमोनफ्रा एवार्डसफोर देरहानानै फैबाय। दा बिथांमोनखौ दा गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय जोंहा मोनसे प्लेटफर्म दानानै होनांगौ जोबोद गोनांथि दं। दा बेफोरखौ देखायनो थाखाय बेबायदि प्रडाक्शना ओंखारबोयोबासो जोंनि लाइमोनफ्रा गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनो आरोबाव खाबु मोनबावगोन, आरो साबसिननिफ्राय हाबसिन जोंनि लाइमोनफ्रा देरलांबावनो हागोन। आरो जोंनि बे जायगा, जोंनि हादोर आरो जोंनि हारि आरो हारिमुखौ जौगानायाव
जोङो आरोबाव माने हेफाजाब होलांनो हाबावगोन आरो बेखौनो बुंनो खुलुमबाय बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय जोङो बे बुहुमाव हारि सिबिनांगौबा बे गिदिर बुहुमाव जोङो गोरलै नङा आरोखि हारिमु बिथिङैबो जोङो नायनांगौ आरो बाख्नायनांगौ बेनि उनावबो आरो जोङो लाइमोनफ्रा हानजा हानजा सुरनांगौ आगानसे आगाननैबाबो एसे एनैबाबो जोङो हारिमुखौ सिबिनांगौ आरोखि बेनिखायनो जोङो मोनसे टिम दानानै लोगोसे आंजों दा दं प्रडाक्सन मेनेजार आरो आंजों लोगोआव फैदों प्रडाक्सन मेनेजार सासेबाव जयै जोङो मोनसे हानजा सुरलांनो नागिरदों दिनैहाय एसेयावनो एसे जाफुंनो हाबाय जोङो प्रडाक्सन हाउस दाफुंबाय आरो भिडिअ मोनसे दोंसे बेखौ रिलिज होनो जोङो हाबाय जाफुंबाय मा सिनेमाखौ दिनैहाय मा भिडिअखौ दिनैहाय रिलिज होनो बियो मिउजिक भिडिअ जाहैबाय बियो पेरासिटामल होननाय नायबा नोंसोर मिन्थिगोन आरो बुजिगोन आरो गोगोम इन्टारेस्ट आथिखालाव एमजि फिल्म प्रडाक्सना मोनबेसे मिउजिक भिडिअ दिहुननो बियो जोंनिनो फार्स्ट आरो प्रडाक्सन हाउसआबो दिनैनो फार्स्ट अपेनिं हिसाबै दिनै फार्स्ट भिडिअ रिलिज खालामगोन जों नुनो मोन्दों जे पेरासिटामला मोनसे जखा टाइप मोनसे इन्टारेस्टिं गोसो बोनो हानाय जादों नंगौ माबायदि गोजोननाय मोनदों नंगौ गोगोम गोजोनगोन आरो जोबोद मोजां मोनदों आंबो नोंसोरबो मोजां मोनगोन जे इयुन समाव नोंथांमोना बे स्टुडिअखौ जौगानायनि थाखाय आरो बे प्रडाक्सन सेन्टाराव मा दिहुननायनि थांखि लाबावदों जायो जोङो आरोबाव नैबे एलबामखौनो मोनसे फैगौ साननै सानथामसोनि उनाव जोङो दिहुनबावनो नागिरदों आरो बेनि उनाव फिल्म बेखौ दिहुनगोन आरो स्पेसियेलि बे पेरासिटामल जे मिउजिक भिडिअ बेवहाय सोर फाव खालामदों आरो सोर देंखो होदों बहाय जोंना जाहैबाय गोदोनिनो फुराना आर्टिस्ट प्रेमजित गयारि आरो जोङो गोदान सासे दिखोदों बेनि मुङानो जाहैबाय नबनिता बसुमतारी निस्सय दिनैनि सानाव नोंथाङा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो इयुन समाव बेखौ मोजां रान खालामनो होननानै सानो नंगौ गोजोनदों आरो मोजाङै मोजां जालांबाय थाथों आरो मोजाङै मोजां सिबिनो हाबाय थाथों बेखौनो आं आसा खालामो थेंक इउ स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन